बे जाहैबाय मोनसे क्रेशार ओमफ्राय बाहाय जेसिपि ड्राइभार गैयिखाय बाबुखौ लिंहरनाय जादों। वो हटा और थोड़ा करो उसको हटा। हेल' लोगोफोर जोंनि बे कालचाराव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय आं दिनै फैदों जाहैबाय गय जुलाइखङाव फैदों दा जोङो। बिसोरो मेसिनाव थोरसि बानायो ओमफ्राय खुरै बानायो। ओमफ्राय जों नोंथांमोनखौ दिन्थिनो नागिरदों मेसिना माबायदि ओमफ्राय माबायदि बानायो। आंबो दिनै फार्स्ट टाइम नायनो नागिरदों ओमफ्राय आं दिनै ट्राइ खालामलायगोन। आंबो रोङा नालाय। थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै बाहायनो दा गय जुलाइखं मेरला दङ। बिथिंजायबो दङ नै बाहायनो गासिबो लाबोजोबनानै दोनफैजोबो। बैहाय गय बिखंखौ गारहैयो आरोना बाय नाङि नाङिखौ गेब्लेनायखौ। बेखौ जाहैबाय दै एसे एसे होनानै बानायो। खुरै बानायो ओमफ्राय थोरसि बानायो। नै बाहाय दङ नै खुरै ओमफ्राय थोरसि। ओमफ्राय पेकिं खालामनानै दोनजोब्बाय आरोना। जा इजिसो बानायनो नै बेबो हिन्जावा बानायगासिनो। बैहाय बै साइडथिं जाहैबाय खुरै बानायो ओमफ्राय नैबेहाय जाहैबाय थोरसि बानायो। ग्रोब ग्रोबल' दोननांगौ। बाहाय जाहैबाय खुरै बानायो। खुरै फिसा बानायो बाहाय। बांद्राय गोराबा बानायजाया लोगोफोर बियो। मानो होननानै बुङोबा बियो गोराबा डाइरेक्ट गावो ओंखायनो गिसि। बेहाय एसे फिसा खुरैया। नै बाहाय दङ दै सिदोमा खालामनानै लाबोयो आरोना। आराम बानायजायो लोगोफोर इजिसो। नै जाहैबाय खुरै। जाहैबाय आथिं गायो बेहाय आथिङाव गायो आरोना। बाहाय जाहैबाय दै दङ बाहाय सिदोमा खालामजोबनानै दोनो। नै बाहाय जाहैबाय दै बाहाय सोमनानै दोनहैयो। दा बाहाय इजि हिन्जावा बानायगासिनो मालाय। बाहाय जेसिपि सालायफैदोंमोन बाबाया जेसिपि सालायगासिनो। ओमफ्राय जेसिपि सालायनायखौ एसे दिन्थिनोसै आं नोंथांमोननो। बाबाया जाहैबाय बिसोरनो सालायनो मानसि गैयानो ओंखायनो बाबाखौ लिंहरदों। ओमफ्राय आं सालायला ओमफ्राय बाबाल' सालायनो नागिरदों। बेखौ हरनो नागिरदों आरोना। नैबे मेचिनखौ बायला बुइला जानायखौ बिसोर लांफैनो नागिरदों लहाखौहाय। नै बाबाया ड्राइभार गैया ओंखायनो बाबाखौ लिंहरदों। ओमफ्राय आं सालायासै बाबा सालायबाय। बाबाया साबसिन गोरों नालाय। बाबा बाबु हाय बल्ल' गुन्द्राखौ नै बाहाय लाबोजोबो बे बेस्टखौ। बानायगासिनो आंबो बानायनो सानदों खिन्थु बानायाखै आङो। इजिसो खोमा आं बानायनायनो नागिरदों र'। सोंलायलायनां बेनाव बानायहोगोन ना होआ। इधर आओ थोड़ा मोबाइल पकड़ो। मोबाइल पकड़ो। इस तरफ लो। ठीक
हाँ, वो हटा, और थोड़ा करो, उसको हटा लो। पैर है ना, पैर हटा लो, छोटा बढ़िया दे दे। और ज़्यादा हिट है। दोस्तों मैं बना के बहुत खुश हुआ, आज पहली बार बना रही हूँ। चलो बस इतना ही था। ये था कैमरामैन इसको बना रहा है। इसको इसको पैर से दबाता है दोस्तों। एक दो है, एक उठान मोनसे जाहैबाय बोखांनाय, मोनसे जाहैबाय होनाय दङ। बे दा बोखांबाय, ओमफ्राय दा होबाय बै मोनसेथिंजाय, दा होबाय आरोना। ठीक है, मैं जा रही हूँ। ठीक है, बाय बाय करो। अभी मैं जा रही हूँ। पापा का हुआ कि नहीं देखते हैं। चलो दोस्तों, वो क्या होगा शायद